बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 66थि बोसोरारि जोनोम सान दिनै बेखौ जों उदालगुरि आस्था एनजिअ होननाय मोनसे आस्था एनजिअ दं जोंहा बे एनजिअनि जुगिदि जोङो बे दिनैनि बे सानखौ जों खुंनो लादों बिसेसकरि जोंहा फुङाव मोनसे प्रग्राम दंमोन बेनो जाहैबाय बड'फानि जितु मुर्ति बाहाय जों बिबार बावखांबाय बिनि उनाव सेकेन्ड प्रग्राम दङ जोंहा जोंनि उदालगुरि जिल्लानि जेसेबां कलेज दं हायार सेकेन्डारि दं बेफोरनिफ्राय जों गासै स्टुडेन्ट लेंहरजोबदों प्राय 300 स्टुडेन्ट बाहाय फैगोन आरो मोनसे मटिभेसनेल प्रग्राम दिनैनि तारिखाव बिराद गोनांथि बे मटिभेसन खालामनाया बेखायनो बे प्रग्रामखौ जों दिनै लादों आरो बाहाय डिसिआ बे मटिभेसन प्रग्रामखौ उद्बोधन खालामगोन आरो बेनिफ्राय कीनोट स्पिच होगोन जोंहा हेमन्त नार्जारि रिटायार्ड आइएएस अफिसार बेनिफ्राय श्री श्री रविशंकरनि शिष्य गुवाहाटीनिफ्राय फैगोन बिथाङा गतै सेसनखौ लागोन मटिभेटर हिसाबै आं आसा खालामगोन बेनि जुगिदि जोंनि जि सेंग्रा सिख्ला बिथांमोननि व्यक्ति जिबनाव समाज जिबनाव गोबां हेल्प खालामगोन बिथांमोनखौ बोरैहाय बिथांमोना सोलिनो हायो आथिखालाव गोबां स्टुडेन्टफ्रा प्रेसार मोनो मानसिक साब जायो बिनि सायावबो बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ बुंगोन आं आसा खालामगोन जोंनि स्टुडेन्टफ्रा जथेस्थ' लाब जागोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ एबसुआ फरायसा सान महरै फालियो सरासनस्रायै गुबुन आफादफोरखौ बिदि माने खुंनाय नुवाखैमोन दिनै नोंथांमोना दिनै फालिदों बेनि माबाफोर गुबै जाहोन बिसेसकरि आंहा बेक्तिगत भाबे आं सिगाङावबो बुंदों जोंहा बड'फानि प्रति गोबां मोजां मोननाय आरो रेसपेक्टआ दं आरो आं बिथांखौ बेक्तिगत भाबे आं लोगो मोनदोंमोन बिथांनि जितु आदर्श आं जेब्लायबो आं मानिबोदों आरो नाजावबोदों आरो बिथाङा जिबायदि नेतृत्व होदों बर' जातिखौ जांख्रिखांनायाव आन्दलन खालामनायाव दिनै बिथाङा जुदि नेतृत्व होनानै बिदि जुदि आन्दलन खालामोब्ला दिनै बिटिसिनि जितु महर जों बेखौ मोननाय नङामोन बिटिसि ओनसोलाव जितु जौगानाय हयथ' दिनै बेखौ मोननाय नङामोन बिथांनि नेतृत्वआवनो जि आन्दलन जाबाय दिनै जों मोगथाङाव मोननो थांगासिनो दङ आरो बेखायनो बिथांनि सिमाङा एकदम फुलफिल जाहाथे जायो बेखायनो जों नाजाबोदों आरो बेक्तिगत भाबे जिहेतु बिथांनि दैदेननायावनो जुदिब्लाबो आं मोनसे राजखान्थि हान्जायाव दङ थानो मोननायनि कारन मुल गुदियानो जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बेखायनो बिथांनि प्रति श्रद्धा थानाय हिसाबै मोजां मोननाय थानाय हिसाबै आङो बेक्तिगत भाबे बिथांनि जितु मुर्ति बेखौबो आं बानायना होदों बिथांनि नामाव मोनसे पार्कबो आं बानायबाय आरो मोनसे दायित्व आंहा दङ होनना सानो आरो दिनै बेखायनो दिनैनि बे जोनोम सानखौबो जोङो बे एनजिअनि थ्रुयैनो जों खालामदों आरो एबसुआबो बेखौ फरायसा सान हिसाबै फालिदों दिनै नोंथांमोनाबो फरायसाफोरखौ लानानै आंहा समाजनि मोनसे दायित्व गोनां बेक्ति हिसाबै आंहा जेब्लायबो सिन्था थायो जोंनि इयुननि जोलैखौ जों बोरैहाय मोजां लामाथिं दिन्थिलांनो हायो मोजां लामाथिं जों लांनो हायो बोरैहाय जों जौगाहोनो हायो दा बेखौ थांखि लानानैनो आं खालामदों आरो गुबुना मा खालामदों आं मिथिया खिन्थु आं बेक्तिगत भाबे आंहा मोनसे समाजनि प्रति दायित्व दङ आरो बेखायनो जि हायो उदालगुरि जिल्लानि जेसेबां कलेज दं हायार सेकेन्डारि दं बिसोरनिफ्राय स्टुडेन्ट आं लिंहरदों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथांनि नाजानायजोंनो दिनै राजखान्थि मोन्थायखौबो मोनबाय दा बेबायदिनो राजखान्थि आफादफोरा दिनै बिथांनि जोनोम सानखौ फालियाखै बे बिथिङाव नोंथाङा फालिजानो हास्थायगोन नामा दा फालिबा मोजां खारन दिनै बिटिसि ओनसोलाव जायफ्रा राजनिति खालामदों गुदियावनो बड'फाया जुदि बे सिमांखौ लानानै जुदि आन्दलन खालामोनब्ला हयथ' दिनै बिटिसिबो जानाय नङामोन आरो बिटिसियानो जोंनि मुल गुदि गतिके बेखायनो आं आसा खालामो जोंनि जितु बिटिसि ओनसोलाव जोनोम मोननाय राजखान्थि हान्जा बिथांमोनाबो बेखौ पार्टि मोजां खिन्थु गुबुना पार्टिया बे आलादा खोथा खिन्थु आंहा हले उपेन्द्र ब्रह्मनि प्रति आंहा बिराद मोजां मोननाय आरो रेसपेक्टआ दङ आरो बेखायनो आं खालामदों आरो बेखौ रायजो आरो फरायसाफोरनिसिम आं खावलायगोन आथिखालाव जिबायदि कम्पिटिटिभ जालांबाय कम्पिटिसन जालांबाय बेजों मोगा मोगि जानायाथ' सहस नङा बेखायनो जों मोजां स्टाडि खालामनांगोन मोजाङै सोलिनांगोन अब्ला गावखौबो जों समाजाव इस्टाब्लिश खालामनो हागोन गावबो जौगागोन आरो बे एखे थांखिखौ लानानै आं जोंनि आइएएस अफिसार रिटायार्ड डिसि फैगोन मटिभेटर फैगोन बिथांमोनाबो बोरैहाय जों बेक्ति जिबनाव जाहाथे जोङो खुनु माबायाव गोलैया जाहाथे मोजाङै जौगालांनो हायो बिथांमोननि बाथ्राजोंनो निस्सय लाब जागोन जोंनि स्टुडेन्टफ्रा आलादा मोनसे सोंथि मैया डक्टर धीरेन्द्र बर' बिथां आरो एक्स एनडिपिनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिटिआरनि हेंथायै मोनसे मेम'रेन्डाम मैया दिल्लीयाव बिथिङाव नोंथाङा मा
आं बेफोरखौ जेबो मिथिया दिनैनि सानाव बे राजनितिनि खोथा आं बारा बुंनो गोसो गैया आरो दिनै आंनि थाखाय बिराद गोथार सान बड'फानि जोनोम सान आरो जों बिराद मोजां थांखि लानानै नैबे प्रग्राम खालामदों गतिके आं दिनै बे बाथ्राखौ बुंला आरो गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन